सानैसो बाथा देवानिनि अनगा गासैबो बिपिएफ दोलोनि मानसिफ्रानो इउपिपिएल दोलोआव जयेन जानो थांगासिनो दङ। कालि फुजानि थाखाय बिराद गिदिर बम मोनसे रेडि खालामना दोनदों। बेखौ जों कालि फुजा समाव गावगोन। गतिके बे बमजों गासैबो हाद्रि जालांजोबसिगोन बिपिएफआ। थोंजोङै बुंनो थाङोब्ला बावहाय सानैसो बाथा देवानिनि अनगा गासैबो बिपिएफ दोलोनि मानसिफ्रानो इउपिपिएल दोलोआव जयेन जानो थांगासिनो दङ आरो जागासिनो दङ। साननैसो नोंथांमोना साननैसो उनाव सारप्राइज मोनसे माबा मोनगोन। जोङो मा होनो कालि फुजानि थाखाय बिराद गिदिर बम मोनसे रेडि खालामना दोनदों। बेखौ जों कालि फुजा समाव गावगोन। गतिके बे बमजों गासैबो हाद्रि जालांजोबसिगोन बिपिएफआ चिरां जिल्लायाव। दिनै साबैसे बिपिएफनि सोद्रोमाफ्रा जयेनिं जादों? दिनै 47टा न'खरा नङा न'खरा दिनै इउपिपिएल दोलोआव जयेन जादों आरो बेयो सान्थिपुर प्राइमारिनि सिङाव। मोनसे सोंथि, बिपिएफआबो 80,000 भट लागोन, इउपिपिएलआबो 70,000 भट लागोन, कंग्रेसआबो 70,000 भट लागोन होननानै मोनसे इसारा फोरमायबाय थादों। कंग्रेसखौथ' आं मैयानो बुंखादों। हाबायाव मोसानाय बैराथिनि आफाजों माने गुफुंनाय हाद्रि बायदिसो कंग्रेस। जोंनि इउपिपिएलनि थाखाय बे आफायाव गसंफानाय माने दखना सिबनायाव जेरै माने हाद्रिया गुफुङो माबानि बे कंग्रेसनि माबाया बेफोरबायदि हालोदा। बिपिएफआ गैया नङा दङ, बाथा देवानि सानैसो दङ, आं गैया होनना बुङाखै। गतिके बिसोरो हाजार बुंनायनि बाथ्राया गावसोरनि खोन्था। बिसोर अपोजिसन हिसाबै बिस्रा बुंनो जेबो माबायानो गैया, लामायानो गैया। बे 4 बोसोराव जोंनि इउपिपिएल दोलोआ ओरैबायदि मानबगिरि प्रमद बर' बिथांनि दैदेननायाव खामानि मावदों आरो सान्थि खौसेथि जौगाथायखौ लाबोदों। जोंनि गेजेराव गोरोबलायनाय लाबोदों। हिन्दु मुसलमान सिख ख्रिस्टियान जैन फारागथि गैयै जों मोनसे समाज गायसनदों। गावखौनो गाव बर'ना हारसाना राजबंसिना सुत्रधरना माबा हमनो हायै मोनसे जों समाज गायसननो हादों। बेनिख्रुइ साबसिन दङ होनोब्ला सोरगोनि गाहायावनो दा बिटिआर हालाम। सार, बिपिएफनि जे बिजाथि सुद्द बसुमतारी बिथाङा इउपिपिएल दोलोखौ रिजनेलनि सेन्टिमेन्ट गैया होननानै बुंदों सार। रिजनेलि सेन्टिमेन्ट जुदि बिथांमोना दङमोनब्ला हाग्रामाया दिनै माने अनला ओंख्रियाव आगान थायै रावखौ बुंबाय थायामोन। मानो होनोब्ला थांनाय 17 बोसोराव बिथाङा मालाबा बिपिएफजों कंग्रेसजों, मालाबा बिजेपिजों, मालाबा गुबुन पार्टिजों लोगो नांनानै गावनि रैखाथिनि थाखाय खामानि मावदोंमोन। खिन्थु बिथाङा बेसेबां रिजनेल पार्टि बेखौ जोङो मिथिगौ। दाखालि बियो जेब्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिनि खावलायनाय बायदियै गासैबो बर' हारिखौ खौसे जानायजों लोगोसे रिजनेल पलिटिकेल पार्टिफोरखौ खौसे जानायनि बाथ्रा बुंदोंमोन। बे समाव हाग्रामानि खुगानिफ्राय रिजनेल सोदोबानो ओंखाराखैमोन। बिथां खाम्फा बरगयारि आरो बिथां रबिराम नार्जारिल' नङा, 7 लिडारफोर नोंथांमोना नुबावाखै? नुदों? नुवाखै आरो नुनायबो नंलिया बिपिएफआव। थेंक इउ।